Ani lili toki kogoi chagoi kaba jak botini nokta hamjak dibuna aro toki chaga tomi sanai an daily tang khai to tayo bua bichi hultai hambai chini video nai ni bagoi sini support khai ni bagoi tabuk thomani baca kapale pataria ang nono video khayai nono bongi deni nono hamjang maraka tabalaya no patta sirulia lili kisha nono hai hi tabuk si thomani baca bo lili ani agi theke thomani baca ja no agi baca no lili ang sitini let baca nani lili ang bai tabok bang jaka to ba alkhe bang jaka shobang jaga nani ta hotai buah ai sini banam beras ready khai tabok khai ka phata ga chung mang nono de khabak thai phone de rom thai naki beras dayo buah bithi hul thai jeni kho ne khoya to tabu buah malai lili bau bela already ready busi tumeja chung khai tabu uthana supai kha buah huni hinoi hambai chini video nai ni bagoi sini support khai ni bagoi chini logo tong ni bagoi hambai tabok ke buah hui makan korang shui fresh ungka tabok kai mai janai ramkha birat ramkha kembang suka my city khai chamia ani mama sister chung churo kulum khajak watoyo nok ai khai watai phayoi chung watai sijaka chini irubo toi ka phayoi jinis potrorok chung transfer khai ka baranda to chung watai sijawai thangkam omni bagoi kulum khagoi chung 2 din pasamang ya thungja tabok mai jaga no chung a songjak loita a hai muiri mil songjak tabok mai khlai kilitang to ani lili toki khogoi jagoi kaba jak botini nokta hamjak dibuna aro toki jaga tomi ai chungna free tesi majak free ani didi kaisa tungo bela kha kaisa chadina na ani didi kaisa tungo bongni dini daga toy phainani to bono emne agi theke bi tungjak to amni bawai bono free te rei rakhaple limina to rei chini no phai kaple gorib ko supai kanang lele asmang susi sawa bola btc soi to amni baga anti ni sana ma je gari thang rasta go mumsasi khanang galang mai pukurai ani le mai pukurai oi to na pore rango khaise mai pailana to bong rang kare mai pu painaya no mai nango mas pin video khayo as a content creator no blogger khai kai kon beshi ni mai line nang nai
거꾸로 부지야 खाइ माइ नांगौ तांतिनि सानाय नंना आंनि फेवरेट कालारता आंनि फेवरेट फुटा आइयोबो একটা ভিডিও দাইयो साजा तो आरो तिनि साना तो खाखाय तो खाखाय ले कुराय मानो नि बगले किसा बायरो खाखुनि जोर बेसि बायरो बेरो खायसे जामादा आंनि होम टुरनि भिडियो रोजाबदोंबो आं description दाया लिंक दोनो नथाय नायदि आंनि फेवरेट कालार खाय नेभि ब्लू ब्लैक बटंगो तारपरे हालका गुलाबी बटंगो बायखाय आरो तुमको खाबांगा तुमको खासाक बटंग आंनि फेवरेट फुड खाय भिडियो लङै थानांगौ स्पिड सानो तो बेले फेवरेट मैखाय मैगुदाक स आं मैगुदाक बिराद जाओ आं मैगुदाक बिराद फेवरेट आरो वासुंरगो किपुं चांखाप बुंगै वासुंरगो 자 वासुंरगो मै जाखाय थापारगो आखै मुगैरो जाखाय नबा थजाव बिराद खायै बायखाय आरो आं बेरायनो गरायनि मोगां जागो देखो आं भिडियो खायदो लेले आनो मामारि खबो दंग्रा फायदो जों फायगा लिलि फाय ओइ आनि खानाय आनि टिकिसा हलाय टिफुनाय नोंसो नंजाया बेले नोंलाय कपुल टियंनि बागै नामखाय फुलुं दिबा लिले ए बिसि कुचु का लिले बुति फुका भिडियो खायनोसो मुजुलेया थांनिबो माखासे खसों दं खातानिबो आंखो एडभेन्सार खायनि गाहाम जागौ आंनि फेवरेट हबि लाय आंखो ताबक इ प्रेजेन्ट लाय सावो हिंगाय आं भिडियो खायनि गाहाम जागौ भिडियो खायै माने केमेरा साकानि जिनो नायनानै गाहाम जागौ गामिया खाय आं भिडियो खायगौ फटो क्लिक खायै आखि दंजागौ आं आरो सानाय आं दैलि तां खाय दं आं इउजुवेलि आं बायरायाव लायसो आखया आंखौ एसे गोबां प्रयोजन दं ओंखायसे आं बाजाराव किसा थांगौ जिनिस बथल लागाम दं हिंका आफारक बायरिनि आंनि फ्रेन्डरक फायो हिंकाय नंबाय बाक्सा किसा भिडियो गरायो थांगौ आरो नं जाउनो आंनि भिडियो प्राय आं मातायरावबो थांगोनि मातायरावबो थांनि मुजोगो जितन नंजिया माताय हुलुं मातायराव शिबनि हुलुं मातायराव अररगो आं गाबांना थांगौ ओइजांनि गतलानि ओइजां उनाकुति हिनाय आं अरबो बिराद नायनो मुजोगो फायनो मुजो आं पुरिरगो आं फैसा रंखाय फायनो दं आंखो डेलि फार्स्ट आं लाय आं खाय मासा जा किसा मासा खस्थ फुरुंगो आंनि काम फुरुंगो मायनि रक्षंगो दादा अफिस थांबा मुना पाथायनि बागै सयतारगो मासागै मायनि रक्षंगो तो मानै संगै पायै किसा फ्रेश रग ओंखाय आरो किसा रेस्ट लागो आं भिडियो रग खायथाय दंखाय भिडियो रग एडिट खायो रिल्स रग आपलोड खायथाय दंखाय फुरुंगा रग आं आपलोड खायरगै बेखाय पाखाय खायो आरो ने दतया ट्राय खालाय फले बर'नि कमेन्ट्स रग लाइक रग रनानि हिनाय फरि फले कमेन्ट्स रग तारपरे बो पाइखाय दुबुर खाया किसा भिडियो रग खायो ब्लग रग शुट खायफे आरो आगिलां टिउसन फुरुंगो ताबक टिउसननि चेनेल खुलितो असमयलाय आनि रेसि करिंगो भिडियो बुखाय टिउसन लिले भिडियो बुखाय टिउसन फुरुंताय असमिकाय आं हरसे भिडियो एडिट खायो ते समय आं टिउसननि चेनेल फुरुंगो ताबखाय चेरो कुरै अमनि बागै किसा एकटु टाइम लाय नांगो के आनि फुरुंगाय आं मायबै संगो तारपरे हरकाय आनि सिस्टार संगो आं हरकाय रियलिटी शो रग डाउनलोड खायो मामा बाय बाक्सा मामा भिडियो रग माफुंगो आले खाय दिन थांले प्लिज लिबाय आं नोंनो रिक्वेस्ट खायो जिनि भिडियो दायो गाम से कमेंट खायदि so humble request to all of you please good comment खायदि do
Jadi tanggal jadi. Bye. Jangan sini video like, kalau komen, press subscribe, kalau malam ini for next video. Tap tak ke लिए goodbye. Malay no.